हाय खुलुमबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि फेमिलि एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय आरो जायफोर आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो अननानै बयबो नायलांदो। भिडिअ बानायनायखौथ' मिथिखासिगोन ना मानि थाखाय बानायदों, बेनोसै शुटिं खालामनो नागिरलायबाय आरोना शर्ट भिडिअनि। दा बेनो जायफोरा मोजां मोनो आरो जायफोरा सोलाबो अननानै नायलांबानो जाबाय। बे गथ'खौ मा सोंदोंमोन फरायसा थाग्रामोननाव माबा लायो नामा होननानै लाया होनना बुङो। दा जों न'निफ्राय ओंखारबाय ओमफ्राय लकेसनखौहाय कुसुगावआव लानो नागिरदों आरोना मोनसे रेस्टुरेन्टआवहाय। आखु दाखुजोंनो देलायनाया जास्लाबासै गारियावसो फिरफिलिया देलायफैबाय। दा जों सफैबायानो कुसुगावनि बागुरुम्बा फेमिलि रेस्टुरेन्ट हटेलावहाय। मा जालायखो दे Ayah yang dapet. ada? Hah? Itu tapi ini dah, yang itu ada logo. दा सफैनानै दसे जिरायथ'बाय, मानसिफोर दंबावो फैबावनांगौ, बिसोरखौ जोङो दा नेथ'गासिनो दङ आरोना। बिसोर लोगो मोनलायबाय नामा नोंसोर बिसिगि सानैजों? Pandang terbayang di muka kau. Boleh tak dalam kan ibu asy. Kan ibu asy. Ayo Roda. Baik. Masih nak lewat sih? Hello. नोंनि बे थगायसुला मानसि गैयालै सिं जागानाय सिगां senior artis. बिथाङा गार' फिल्माव लायो, अरुणाचल फिल्माव लायो बिथाङा। राभायावबो मोनो राभायावबो दंमोन नामा? औ राभायावबो मोनदोंमोन आरो बिहाव लाग्रा नैबे कन्ट्राक्टर बाबु बिटिआरनि होनदोब्रा नाम्बार बाहायनांगौलै नामा नैबे एकदम गोदान दिनैसो फार्स्ट जागोन ना
nih. Apa dong? Itu bukan masalahnya. Kita ke sini. Ini bagus. Sini. Ayo. Apa ya? Iya, dipakai sekali. Ada mana? Minazar kan? Terus. Mas kok nusuk 2,000 menang lang nang lew. Cái đầu ra nhiều chúng ta mới sao tiếp cái gì Terus selesai. Mas langsung. Hah? Hari besar aku betul apa yang lain siu balik di tang gila ya 시간 내려 시 मोसानो रंजानो गोसो जादों गोसोखौ बोरैबा मोनखांदों मानोना फागुन बोथोरा हाबबाय नालाय बिफांनि दालाइया ज्रय सिरिलांबाय सोमखोर सोमखोर जाबोगौ बैसागु बोथोर फैगौ मान्दार बिबारा बारग्लांबोगौ दा सोरबा अनजालिनि सायाव अननाय होनो मोनोब्ला सोरबा अनजालिनि खाथियाव थानो मोनोब्ला दैसा सेरनि बिफां सायायाव जिरायनानै अन्थाइ फिसा फिसा दैमा स्राय स्राय बोहैनायाव ख्रम अनजालिनि आखाइयाव बिलिरै बिलिरै खुबैहरनो बिसानो 꾸지러 Enggak baik. Mau. Lama. Sada.
गोसोआव लाखिसिगोन आरोना। सोलायनो रोंबाय ओमफ्राय जायगाखौ सोलायनोसैलाय जादो बबेबा सालबारि सिङाव फैलायबायहाय आं थानायाव नोंनिजों ब्रांसो जाजोब्बाय मानसिफ्रानो ड्राइभारा थिगैनो दंहाय फाइनालि जोंना सुटिंआ जोब्बायानो ओमफ्राय जोबनायनि माबा मोननै मोनथाम जानो नागिरबाय न'आव थांसै बारा
Hay vậy. Bye. Ra là Chị chào bye bye. अभारद्राय सोलोंबाय आरोना आं गारियावहाय एसेबो गान दामाबा मानि गाखोनोनो हाया एसेबो Say Bye bye. bye. Bye bye.